रावथलाय चेयारमेन आदा नोंजों मोनसे खोथा दंमोन। मा खोथा दंमोन दे बुंलाय। बुंनांगौआथ' जोबनोनो गैया। माबाहाय बे लामाया माथो देग्लायबो सेनसन जायाखैनो। नोंसोरथ' मिथिगौना बे लामाखौ मावैया 15 बोसोरनि बारलांबाय। देग्लायबो जुदि नोंसोर दानो मावाब्ला माब्लाथो मावगोन? नै दाथ' आरो दैज्लाङानो सफैसिगोन। बे लामायाथ' बोसोरफ्रोमबो दैजों लोमनानै गथ'फोरा स्कुल कलेजाव थांनोनो हाया जालायगोन। बेफोरखौ नोंसोर नुवा नामा? माथो नोंसोर बारि सिं सिंनि फिसा फिसा लामाफोरखौसो मावो। जाय लामायाव मानसिफोरानो थाबाया। बै मानसि थाबायनाय गारि मटर थांलाय फैलाय लामाफोरखौ मानो मावा नोंसोरो? बेनोथ'लै मा बुंनो, जोंथ' जुजिगासिनो सेनसन खालामनो, नाथाय बे बारावबो सेनसन जायासै। बहाथो आरो खनसेयावनो मावजोबनो हानो। लासै लासै बिदिनो गासैखौबो मावगोन ना। नोंसोरथ' बिदिनो बुङै बुङै 5 बोसोरा ओरैनो जोबलांगोन। सिगांनिफोराबो बिदिनो बुङै बुङै जोबलांबाय जेबो खामानि मावालासिनो। दा नोंसोरबो बिदिनोसै गोदै गोदै बुंनानै भट मोनखांनानै दा राजा जानायखाय रायजोनि बाथ्राखौनो साननो रोंला। ओरैबा बुङोमोन माथो भट बिनाय समाव हारिनि जातिनि बायदिसिना खोथा। दा बेफोर खोथाखौ बावलांजोब्बाय नामा नोंसोरो? बिदि नङालै आगैमोन, जों जुजिगासिनो दङ ना। दाथ' आरो नै अरुनदयनि फर्मखौ जायफोरा मोनथावना बिसोरसो मोनाखै। जायफोरा पार्टियाव दं बिसोरसो गावबा गावनि न'खरनि मानसिफोरखौल'सो मावनो जुजिगासिनो। बेनो नामा नोंसोरनि हारिनि जातिनि बाथ्रा बुंनानै भट बिनानै दा गावनिखौल'सो नायग्रा? इलेक्सन जोबखांनायनि उनाव दा देरहाखांनायखाय रावखौबो सिनाय मोनला। ओरैबा माथो सिगां लामायाव लोगो मोनबानो गारि लाखिलायनानै माथो होनाय रायदावनाय। मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि, थाइजौ गोखैखौ गोदै होननानै बाजाराव खनसेल' थखायनानै फाननो हागोन, नाथाय बेखौ बार बार फाननो हाया। नोंसोरनि बाथ्राखौ आं हमनो हादों आरो आं बुजिदों। बे लामाखौ मावथारनांगौ होननानै, नाथाय देग्लाय बे लामाया सेनसनानो जायासै। नेक्स्ट बाराव जों बे लामाखौ मावथारगोन होननानै गासिबो रायलायगासिनो दङ। मावथारगोन जों बे लामाखौ। दे नोंसोर थाथ' दागैमोन, आं एसे खामानि दङ थांथ'नोसै। साला बिगुरा चेयारमेन जानानै मोनसे मोजां खामानि मावाखै दासिमबो, जोबनोनो जागासिगोन। एबाराव खाथि बादेर गैयालै, इन्टारनेटनि फेसबुकनि जुग। बेबाराव जुदि मोजां खामानि मावाब्ला बिसोरखौ जेराव मेराव भाइरेल खालामनानै फट' साफायना होनांगौ आरो बाराबा रिपर्टारफोरखौ लिंनानै भिडिअ साफायना हरनांगौ। मा रिपर्टार नांलायगौ? गावबा गाव आखाइ आखाइ मबाइल दं, बेजोंनो बिसोरखौ भाइरेल खालामना होनांगौ। नंमारगौ, लंकायाव थांबाथाय राबन जायो होननाय बाथ्राया दिनैसिम जोबनानै थाङाखै।